लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फरायनो लागायनाय जाबाय आं दिनै ओरैबायदि उन्दुबाय डिउटियावनो थांनो रोङासै नै उन्दुगासिनो दाबो नै उन्दुब्रेदों दिनै बोरैबा ओरैबायदि उन्दुबायना लोगोफोर ओरैबायदि उन्दुबाय दिनै उन्दुब्रेदों डिउटियावनो थांनो रोङासै दा ओंखाम ओंख्रिसो संनानै दोननांगौ जाबाय रुवाथिसो जाबाय आङो नै न'आव थानांगौ रुवाथि जानांबाय सेसखा दिनै दा ओंखाम संबाय ओंख्रि संबावनांगौसो दासिमबो उन्दुगासिनोसो आं नै उन्दुनानैबो दासिमबो सिखारनो रोङाखैमोन दा बोरैबा सिखारनानै ओंखाम ओंख्रि संलाबायनानै आरो उन्दुफिनबावबाय आं नै दसे दिनै मा होनोबा जोंना ओरैबायदि नालाय मानो थांनो रोङासै होनोब्ला जोंनिया फुंनि 8:30 थांनानै मा होनो 8:30निफ्राय माबासिम आरोना 1थासिम मावनांगौ खामानि 1थानिफ्राय आरो जोङो सुटि मोनो 1थायाव सुटि मोननानै 4:30 जोङो थांफिननांगौ जायो खामानियाव बे 4:30 मा जाखो आं फैनानै ओंखाम जाबाय माबाय ओंखाम जाखांना मा जाखो दसे उन्दुबाय आङो उन्दुयै उन्दुनानै 5थासिम जाबाय थांनो रोङासै आधा घन्टा लेट जाबाय बेनिखायनो थांनो रोङासै आरो थांनो रोङैनि आङो दाना मा खालामखो फन खालामना सोंहरबाय थांनांगौ ना थांलांना होननानै मालिकनाव ओमफ्राय होनबाय दिनै उन्दुनानै थादो रेस्ट लादो सोनारबाय स' बिनिखायनो आं दिनै थाङासै दासिमबो उन्दुगासिनो आरो ओरैबायदि उन्दुदों बुंनाङा ओरैबायदि सिमां नुदोंमोन मोजां गोदैनो सिमाङा एकदम साक्सेसफुल जानाय सिमां नुदोंमोन आरो इउटुबनिफ्रायनो फेसबुकनिफ्रायनो ओरैबायदि लांगाब लांथाब फैसा फैदोंमोन ओमफ्राय दा बिसिना माने खर'सा माने दोनलायना लादोंमोन आरो दा ओरैबायदि मा जाखो सिखारना नायबा थाइसेबो गैया ओमफ्राय डिउटियावसो थांनो रोङासै बिदि जाना होबाय आरो दा डिउटियाबो ओरै फैसाया दानजाबाय ओरै बेवहायबो फैसा गैया बिदि जाबाय आरो ना दा नै ओंखामाबोथ' मोनखांखाबाय दसे उनाव थानानै सिखारनानै हिन्जावखौ लायनो थांबावनांगौ जालायबाय सिमाङाव फैसा खामायनाया मोगथाङाव लससो जादों आंना हिन्जावखौ लायनो थांबावनांगौ सिखारनानै नै डिउटियाव थाङोमोनब्ला जों सानैजों ज' फैनो हागौमोन दाना मा जाखो लायनांसिगौसो आरो आङो दा सिखारनानै सिखारनाय र' टाइमाबो जाबाय लायनायनि ओरैबायदि गरमथार खुलिबाय दरजा जिबो लामना दंमोन नै जियाबो थिखोनो रोङाखै आङो दा ओरैबायदि रायफैगोन आंखौ जि थिखोनो रोङैनि थिखोनांगौ जिखौ ओंखारबाय आङो जि थिखोगोरनि आं र' दै लोगोफोर जिफोरखौ गासिखौबो थिखांजोबखांबाय नै आर'नाइसो लालायबावबाय थांनांसिगौ दसे थानानै टाइम जानाय लोगो लोगो खारलांनांगौ फन फैबाथाय आरो गाज्रि जालायगोन ओंखायनो फन फैयैनि सिगां थांनानै हिन्जावखौ लाना फैनांगौ आरो दा आं रुमाव हारसिं दं आरो बागुरुम्बा होगासिनो हारसिं मोसानाया रावबोथ' गैया नालाय थांनांगौ थांनानै लायना फैनांगौ जालायबाय साइकेल गेग्रेबजों ओमफ्रायो दिनै ओंख्रियाबोथ' जेबो गैया खालिसो नोंथांमोना नायनो हागोन ओंख्रिखौथ' सङाखै आङो ओंखामल' संदों ओंख्रि जेबो गैखाया नालाय आलुल' दङ नै दहायनि संखोन्दा आलु दङ बिदि दं आरो जेबो गैया बे आलु दङ नै बावहाय नै 10 थाखानि नैबेखौ गाइखेर दाखा लाबोनानै जाखोमा फैबाय आं जाखोमायाखै जाखोमानायालाय गावनावनो 10 थाखा फैसा बिना लाबोखादों आंनावथ' फैसा गैया नालाय हिन्जावनावसो हिन्जावनिफ्राय फैसाखौ 10 थाखा बिनानै लाना फैनानै जाफैबाय आरो आङो बेनावबो फैसा गैखाया थाइसेबो ओरैनो गाव साहा लोंनो मानो मोनो 10 थाखा आं बेखौ बिनानै लानानै फैबाय आरो लोगोफोर थांनोसै आङो दसे थानानै लायनो हिन्जावखौ लाना फैनांगौलाय होननानै मालाबा रिएक्सन खालामो पाब्लिकनि रिएक्सन टाइम मोनाखै सुटि टाइम मोनबा बेखौ गाननानै बेरायनांगौ ओरैबायदि नायगोमोलायो मानसिफ्रा बिदिखौ गानोबा नायगोमोलायखायो आरो मा गस्ला गानखोलै बेलाय सानलायखायो दाख्लैबो फैजेननायाव अर्डार होनानै फैजेननायाव गाननानै नायदोंमोन आं ओरैबायदि नायोना मानसिफ्रा बुंनाङा आरो मा गानना फैखोलै बेलाय माबोरै खालामा बेखौ सानो खोमा नोंथांमोननोबो आं लिंक हरखादोंमोन नोंथांमोना रावबो खालामनानै लानो रोङाखै खोमा ना
लिंक हरदोंमोन आङो लिंक बिहरनायखाय सोरबा कमेन्टआव लिंक बिहरदोंमोन आङो लिंकखौ हरदोंमोन आरो मोनदोंना मोनाखै कमेन्ट हरफिनबानो जाबाय आरो दा लोगोफोर आं हिन्जावखौ लायनो थांसै दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबथ'नोसै जोङो हिन्जावजों आंजों मालाबा एसे मोजां टाइम लानानै ब्लग भिडिअ फैगोन जोङो बे गस्लाखौ गाननानै रिएक्सन खालामहैगोन आरो पाब्लिकआव थांगोन ओरैनो गार्डेनफ्राव माफ्राव बेरायहैनाय समाव बेखौ गाननानै थांगोन लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो गोदानै फैनायफ्रा शेयार साबस्क्राइब खालामलांथार आरो साबस्क्राइब खालामलांथार मानो होनोबा नोंथांमोननि एक साबस्क्राइबार फिसा साबस्क्राइबारजोंसो जोङो गोजौआव थांगोन एसेबाबो नोंथांमोननि अननायजोंसो नोंथांमोन कमेन्ट खालामा साबस्क्राइब खालामाबा जों जेबो गैया खि गैया जोंनाव ना चेनेल लानानै ओरैनो खि गैया 10K फल'वार थाबाबो भिउ थाङाबा माबा थाङाबा शेयार कमेन्टफोर मोनाब्ला मालाबाबो डलारा बाराया आरोना ओरैबायदि आरो नोंथांमोना भिडिअफोरखौ ससेल' नायना थाङोना बेबो मोनसेबो डलार जाया आरो थ' लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो बाय बाय